जोङो रावनिबो गलाम नङा जों रावखौबो गलाम खालामनो लुबैया जों रावनिबो सिङाव नङा जों रावखौबो सिङाव गादबनोबो लुबैया लिभ एन्ड लिभ बड'फायानो बुंदों लिभ एन्ड लेट लिभ थां आरो थांनानै थानो हो समानै जोंनोबो अधिकारखौ हो जों बुंदों आर्टिकेल 2 आरो 3 नि भारत संबिधानाव आलादा रायजो दानायनि सुबिदा दङ आलादा रायजो होबायबो सरकारा गुबुन गुबुन रायजो दानानै होबाय तेलेंगाना झारखन्ड छत्तीसगढ़ उत्तराखन्ड आरो गोबां रायजो दादों दिनैनि प्रधानमन्त्रिनि जायगा गुजरात महाराष्ट्रनिफ्राय बोखावना गुजरात दादों होनबा जोंनो मानो होनो हाया दा बे बाथ्राफोरखौनो जोङो बुंगासिनो दङ दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन आं बारा गोलाव बाथ्रा बुंनाय नङा बाथ्राया जाबाय स्पष्ट जे गोदान गोदान परिबेश फैगोन गोदान गोदान थासारि फैगोन जम्मु काश्मीरखौ बुखावनानै गोदान मोननै रायजो बानायबाय दमन दिउ आरो दाद्रा नगर मोननै इउनियन टेरिटरिखौ मोनसे बानायबाय जोङो बुंदों आसामखौ बुखावनानै मोननै रायजो बानायनांगौ बे बाथ्राखौनो बुंबाय थादों जे मानो बुखावनो हाया मानो होनो हाया दिनै कमताफोर होनो हायोबा दिनै सोरनोबा ST होनो नागिरदोंब्ला आसाम सरकारा दिनै होनो थाखाय खामानि मावगासिनो दिनै सोरनोबा गोदान गोदान खामानि मावना होनो हायोबा बर' भाषाखौ मानो सरकारि राव हिसाबै बाहायनो हाया बर' रावा दिनै भारत संबिधाननि 90 सिटिआव हाबबाय आसामनि राज्यपाला आसामनि सरकारि भाषा बेखौ फोसावबाय बेखौ नटिफिकेसन अर्डार जारि खालामबाय किन्तु दिनै बेखौ बाहाया दा बे जाबाय सरकारनि षड़यन्त्र माने जोंनो सुबिदा होनो थाखाय सरकारा दिनै गोसो गैया दा बेखायनो रायजो राजा आइ आफाया सांग्रां जानांगोन कारन एबसुआ हारसिङै हाया बर' थुनलाइ आफादा हारसिङै हाया एबसुनि शक्तिया सोर बबेयाव थायो एबसुनि जिउआ बबेयाव थायो फालाय बर' गामियाव थायो बर' मानसि बर' आइ आफा बर' रायजो राजा मास पिपलनि आवाज प्रमद बर'आ हारसिं आन्दलन खालामनो हाया UG ब्रह्म हारसिं आन्दलन खालामनो हाया नंगौ बिसोर लिडार आरो लिडारनि उन उन थाबायनाया जोंनि दायित्व प्रमद बर'आ दिनै बड'लेण्ड सोमावसारनायखौ दैदेनदों UG ब्रह्मआ BTC सुक्ति खालामनानै होबाय हाग्रामा महिलाफोरखौ दिल्लीयाव लांनानै नाथाय बै समाव सुक्तियाव सहि होआखै कारना मोनसेल' जे आलादा रायजो मोनागौ माने सोमावसारनाया सोलिबाय थागोन बुजा बुजि जानानैसो सुक्ति होआखै बे बिदि नङा हाग्रामाया हारसिंनो माने बड'लेण्डनिफ्राय अमृत लाना फैनानै दिल्लीयाव थांनानै सुक्ति खालामदों बेबायदि कुनु बाथ्रा गैया बयबो लिडारफ्रा मिथिलायखायो बुजिलायखायो एबसु BLT रायलायनानै BLTनि दैदेनगिरिया सहि होगोन एबसुनि दैदेनगिरिया सहि होआ रबिराम नार्जारिया UG ब्रह्मआ कारन आलादा रायजोनि थाखाय सोमावसारबावनांगौ दा बेखायनो दिनैनि बे समाव जोंनि स्पष्ट बाथ्राया जाबाय दैदेनगिरिया लिड खालामगोन दैदेनगिरिया दैदेनगोन जेरै सानसुमा खुंगुर बसुमतारी दैदेनदों बै समाव बड'फाया जेरै दैदेनदों UG ब्रह्मआ दिनै प्रमद बर'आ दैदेनबाय थादों तरेन बर'आ दिनै बर' थुनलाइ आफादखौ दैदेनदों गबिन्द बसुमतारी NDPP-खौ दैदेनदों रन्जन दैमारिया बिथांनि आफादखौ दैदेनदों बे आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै हारिखौ दैदेनो सोर राइट सोर रं रायजोआ बुंनो हानाय क्षमता दङ रायजोआ बुंनो हायो उमुगा राइट मावदों उमुगा रं मावदों कारन बर' हारियाव बर' समाजाव दिनैबो अस्तित्व गैयै कुनु जुक्ति गैयै माखासे दल संगठन दङ ना समाजनि ना हारिनि मावो ना माबा खामानि मावो ना बिसोरनि उन सिगाङाव रायजो राजा दङ ना बिसोर समाजनि गोनां खामानि मावो बेबादि दल संगठनबो दङ बेबादि दल संगठना दिनै TV पेपार मिडियायाव गोदाव सोराव बाथ्रा बुंनायखौबो जों नुदों दा बेखायनो नायनांगोन दिनै सोर राइट मावदों सोर रं मावदों दा बेखाय आङो बेखौनो आपिल खालामगोन खावलायगोन दिनै बर' हारिनि गामिनि रायजो राजानि शक्तियानो दुलाराय बर' फरायसा आफादनि शक्ति दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' रायजो राजाया जुदि अनसायाब्ला बर' रायजो राजाया जुदि शक्ति होआब्ला बर' रायजो राजाया जुदि बजबाब्ला जाहोआब्ला मेल मिथिं खुंना होआब्ला थाखा फैसा खरस खालामनानै आन्दलनाव बाहागो लायाब्ला बे हारिनि बाथ्राखौ बुंनो थाखाय बेलेग शक्ति गैलिया बे हारिनि जेंना जेंसि खैदां खैफोदनि बाथ्रा बुंनो थाखाय गुबुन दल संगठन गैलिया बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद बे जाबाय बर' थुनलाइ आफाद राव थुनलाइ सोलोंथाइनि थाखाय बर' थुनलाइ आफाद हारिनि खौसेथिनि थाखाय बर' थुनलाइ आफाद हारिनि गाननाय उखैनायनि थाखाय बर' थुनलाइ आफाद आरो सोमावसारनाय दाबिनि थाखाय सरकारजों जुक्ति होलायनायनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों दा बेखायनो दिनैनि बे समाव बर' रायजो राजाया बेखौ नायनांगोन
जे दुलाराय बर' फरायसा आफादा मानो सोमावसारदों मा लुबैदों मा नागिरदों बर' रायजो राजानि बड'लेण्ड रायजो सोदोब जाय सोदोबजों जोंनि बिखा बिख्लो थै मोदोम गोजांस्रिउ मोनो जोंनि आबेगनि सोमोन्दो दङ दिनै बड'लेण्ड होनना बुंनाय लोगो लोगो जै बर' हारिनि जै होनना बुंनाय लोगो लोगो जै बड'लेण्डनि जै होनना बुंनाय लोगो लोगो डिवाइड आसाम 50-50 बेसेबांबा पावारफुल स्ल'गान आरो बे स्ल'गानखौनो लानानै बर' हारिया थांना थाबोबाय बे बड'लेण्ड होननाय सोदोबखौनो लानानै बर' हारिया रायजो जाबोबाय आरो रावबो ओरैनो बे बड'लेण्ड होननाय सोदोबखौ लानानै दिनै धेमालि खालामग्रा मानसि गैलिया सोरबा बुंनो हानाय बड'लेण्ड जाथ'वा बड'लेण्ड मोनथ'वा बड'लेण्ड मोननो 50 बोसोर नांगोन मायबा मायबि गोदाव सोराव बुंनो हानाय बे गावनि व्यक्ति स्वार्थ बे गावनि भटनि स्वार्थ गादिनि स्वार्थ फैसानि स्वार्थ पावारनि स्वार्थसो बुंनो हानाय किन्तु रावबो रायजो राजाया रावबो गोरिब गुन्द्राया रावबो थेलावला रिक्सावला सोरबा हाजिरा मावग्रा गामिनि आबादारि आइ आफा जाम्बा बा गासिबो लेखा रोंनाय जि जाया मानो रावबो बड'लेण्ड नाङा बड'लेण्ड मोननाङा बे बाथ्राखौ रावबो बुङा बयहाबो सिमां दङ बर'फ्रा गावनो उदां हारि बयहाबो सिमां दङ बर'फ्रा गावनो उदां हारि हिसाबै थांना थानांगौ दा बेखायनो दिनैनि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जि सोमावसारनाय जोंनि जि सावरायनाय बे सावरायनाय आरो सोमावसारनायखौ एखेयै जों लांगासिनो दङ आरो थांनाय मदि सरकारनि एनडिएनि 1 बिजेपिनि गिबि सरकाराव जों भारत सरकारजों खेबबा 6 बार जों रायलायबाय आरो नैबे गोदान सरकार दिनै 6 मास जानो थांगासिनो दङ बे गोदान सरकारनि समावबो भारतनि सरकारनि हम मिनिस्ट्रिनि जायफोर सामलायगिरि जायफोर बेंगिरि अफिसार दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनजों दिनै सावरायगासिनो दङ आरो दिनै बयबो बुंदों बर'आ मोनसे आरो समस्या समाधान खालामबावनांसिगोन बर' गोरोबथा जानांसिगौ बड'लेण्ड जेंना जोबनांसिगौ आलादा रायजो जानांसिगौ बे बाथ्राखौ बयबो दिनै बुंगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जेंनाखौनो लानानै एनडिएफबि प्रग्रेसिभ जइन्ट एक्सन कमिटि एनडिएफबि रन्जन दैमारि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद इउपिपिएल हान्जा ज' खालामनानै सोमावसारग्रा आफादा खौसेयै भारत सरकारनि टेबोलाव जायफोर डिमान्डफोरखौ होदों इन्टारल'कुटरजों एनडिएफबि आरो पिआरजिखौ सावरायदों बे चार्टार अफ डिमान्डआव मा दाबिखौ लानानै बर'फ्रा गोरोबथा खालामगोन बड'लेण्ड जेंनाया समाधान जागोन बेखौनो टेबोलाव लाखिनानै दिनै तर्क जुक्ति खालामबाय थादों आरो बे जि समाधान जानांगौ बिनि बेलायाव भारत सरकारा दिनै बाध्य जाबाय हम मिनिस्टारनिफ्राय दिनै बाध्य मोनसे बाथ्रा ओंखारदों जे बर'फोरनि गोलाव समनि जेंनाखौ समाधान खालामना होनांसिगोन बर'फोरनि गोलाव समनि जेंनाया समाधान जानांसिगौ भारत सरकारा समाधान खालामनो थाखाय जोङो थियारसै बे बाथ्राखौ सरकारनि मानसिफोरा दिनै बुंबाय थादों नाथाय मारै समाधान खालामगोन मा थागोन मा मोनगोन मा होगोन बे बाथ्राखौ जोंहा सावरायनांगौ सरकारजों रायलायनांगौ जुक्ति होनांगौ आर्गुमेन्ट होनांगौनि माखासे बाथ्राफोर दङ दिनै एनडिएफबि एनडिएफबि रन्जन दैमारियाबो ए बिमाफोरनि इन्टारल'कुटरजों रायलायबाय थादों आरो बेयाव बिथांमोननि जि चार्टार अफ डिमान्ड बे चार्टार अफ डिमान्डनि गेजेरजों बर'फोरा थांना थानो थाखाय बर'फ्रा रायजो जालांनो थाखाय बर'फ्रा उदां हारि हिसाबै जोंनि अस्तित्व आइडेन्टिटिखौ रैखा खालामना लाखिनो थाखाय जोंनो मा बेबस्थानि गोनांथि दङ जोङो माबोरै थांना थागोन बिनि माखासे डिमान्डखौ होनानै सरकारजों ए बिमाफोरजों बिथांमोनाबो रायलायगासिनो दा बेखाय दिनैनि समाव आसाम सरकाराबो जोङो जुदियाव आसामनिफ्राय गुगानायनि बाथ्राखौ बुंदों आसाम सरकाराबो दिनै भारत सरकारनो लिरनानै हरनो बाध्य जादों दिनै मोनसे दाखालि केबिनेट डिसिसननि गेजेरजों केबिनेट मेलनि गेजेरजों बिथांमोना फोसावदों 14 नम्बर पइन्ट 14 नम्बर पइन्टआव आसाम सरकारा लिरदों जे बर'फोरनि गोलाव समनि जेंना आरो बड' पिस एकर्ड बे बड' पिस एकर्ड जेंना सुस्रांनायनि थाखाय भारत सरकारखौ आसाम सरकारा नारसिनगोन बा लिंहरगोन बे बाथ्राखौ बिथांमोना केबिनेट डिसिसनाव केबिनेट मन्थ्रिफोरनि मेलाव बिथांमोना बे नटखौ लिरनानै होनो गोनां जादों।